जों दिनै CM बाय मालाखानि रंजाथावनि सिगो जों DSF 21 March जों स्ट्राइक दा खमानि जों CM बाय रिंजागैनो जों दिनै फाइमानिंगो जों बनिथानि मालायमा परे जों सिका बनि मिनिस्टार रक बाय बकक सानाय एन्ड बुसिगो जोंनि प्रब्लेम रक ते साखाजे अमो जों अजे मुभमेन्ट रक काहानो जोंनि स्टुडेन्टस ते जोंनि बरन बाय खाय दङ बचनो एप्रिशिएट बो खायगते बचनो साखाजे बदाति दाति अमो नायनाय ते स्टुडेन्ट जे तंनाय रक एग्जाम मारो यांनाय रक बरक कबो जों साखा बरक एग्जाम तेवैसा मारो फैगानि बागै जों बनो एपिल खायका ब साखाजे ब नायनाय होनो खनानि जे स्ट्राइक रक दंमानि नक जे समबार खायने होन आमरा बे अद्र खायबासिनाय समयजो ताय इंग्रान जों बचनो समय तो साया हाइपनो बचनो खालक जों ब नायनाय ताबक सिनि फर द टाइमिंग नि बागै सिनि मुभमेन्ट जों अरन ता होनाय जों थागेर हाइपनो जों कमिटि फर्म खायनाय बसकानि सालो जों आमनो कन्टिन्यू खायगानि बागै आन्दोलन दा खलायनाय बा खलाया बाता खलायदियाव CM बाय सारा सानाका नाइदि बद जोंनो साखा ब प्लेस खायनाय ताबक जरानि बागै जों अ जे मुभमेन्ट जों बथागै रजागनाय हाइपनो जों कमिटि फर्म खायनाय जों कन्टिन्यू खायनाय जों मुभमेन्ट कन्टिन्यू द दंनाय तो आं जोंनि भाइस प्रेसिडेन्ट जन नजर आरनाय ब इसा कक साथम नरक जे नरकनि मुभमेन्ट बथांनानै हिसाखा नरक दा इच्छा खाय बथांनानै नाति CM आबादो दाख्लायदि नैसा बखादि नैसा बुंथिहाय CM तो बुथांनि ताम नगन साया नायदि नरक नुखना मिया जों प्रेस मिट पेपरु जों रेस्ट नाव होनि सौ मानोना बुजिदो जों जत किसु ओपन मीडिया फाइसाय मिया जों स्ट्रेटेजिकली बे सामदांनाय अलरेडी सादान न आबनो तिरि जों डेभलपमेन्ट नुखा ताबुक जों नारि TSF केबनो थपगिया तिबर सरन TSF आन्दोलन खायबा बायनो जों बाके आन्दोलन खायनाय खाया सायमानु आबो खायबा बाय तिनि CM जों रिंगा कक साका फ्रुटफुल डिसकाशन दङ ता बसनो नासिनि समथिसा नासिबो ताबो जों साव जों ताबुक TSF तो जों जतनि बागै तिबसन बाय नायि सामं खायो बे TSF सिनि या दफाव दंनाय रक अन्य बर रबो दङ हेदबा अन्य अर्गानाइजेशन दं लाइक माइन्डेड पिपल जों आबनो साका जों जॉइंट वर्किंग कमिटि खानाय जों आबनो नर साया मियार तालिसिनि स्ट्रेटेजिस दं अलरेडी सानामु जोंनिया पाब्लिकली कारण जों पाब्लिकली जतन साका के बुइ साइबानो तामक खायनि खायताम खायते हेदबा अन्य सुल ताजे रक खममले आबनो साव जों ताबु अबनो खानानि अबनो बुथांमान कारण दङ ताबो जों कक साका ताबो जों सिनि सामंमा खायनाय जों जॉइंट वर्किंग कमिटि खानाय आबन बागै खानानि आन्दोलन जों ताबो जरा मथारि दनिरु ओ एसेम्बली सेक्सनाव कक साना क गमान स्क्रिप्ट ना तय जॉइंट एक्शन खाजाकनाय बा गफ्र खाजाकनाय आमर कक जों जॉइंट कमिटि खानाय ताबो सो ओ जॉइंट वर्किंग कमिटि स्ट्रेटेजिकली बाय जों सामं खानाय ताबो ताइबो आरो लाइक माइन्डेड पिपल दंनाय अन सिभिल सोसाइटि अर्गानाइजेशन दंनाय आबो टपिक जों बायके सामं खायनाय आमर जॉइंट वर्किंग कमिटि नि डिसाइड खालायनाय कारण डिप्रेसननि जट नायनायखौ जों डिप्रेसन अनयन्थ दंखौ मान हेदबा जों सामं खालथन मातम TSF नायदि जों आन्दोलन खायमा बाय जों रिहिगा ताबो हेदबा डिसकाशन मा फायदे जों सल्यूशन माने जेखनो डिसकाशन खायनो सल्यूशन मा दुमु हेदबा आ सल्यूशन तुना बागिनो जों डिसकाशन खायनाय डायलॉग प्रोसेस जेखनो फ्री थिबो सल्यूशन तुना डायलॉग बायथाव डायलॉग प्रोसेस क्रिएट सल्यूशन खायमेनिया आरो सल्यूशन तुना बायनो डक्टरनि बागै जों ताम खायया जों ताबो जॉइंट कमिटि खानाय जॉइंट कमिटि कमिटि स्ट्रेटेजिक प्लान आबो बंथानि नायदि TSF आन्दोलन सुरु खायया खायनो तो आगिन सिमि खायदो तिनि ओ सामं खायमेन बागै न आन्दोलन खायम बागै तिनि जों जॉइंट कमिटि खानाय आवन बागैनो जों जत लुकुना हामबाय ताबो ताम बागै जतनो खायनाय आन्दोलन चुबाय तमानि आवन बागै ब्लाय होनाय बरमा बोसो दरति नासिनाय न रसे मिटनो जे नाले इनसाना आबो ताबो जों जॉइंट वर्किंग कमिटि बाय सामं खायनाय तो जॉइंट वर्किंग कमिटि ऑफ प्लेस नाय जों अलरेडी कक खायदों जॉइंट वर्किंग कमिटि बाय अलरेडी आमो सो ताबो जॉइंट वर्किंग कमिटि से डिसाइड खालायनाय आमतिजा